लोगोफोर नै जों दा आलादा जानाव आलासि गथ' सानै दंफैयोमोन इखो दोननो हनिता आरो सनिया गान्धी खोन्थाहरलाय बेनो मोजां थांगोन नोंसोरो ओइ सालबारजों पुलिस बुयो ओइजा थांगोन सौरा माखाजों नै सासे लाजि गुसुआ हन्दा सराय दायो नै नों रोंगौ आरो देनाय सलायनाय दे स्टेनखौ माबा बोखांना सलाय दे हायथ' माबोरै जाखो जोंहा माजों थांगोन साइकेलजोंसो माराया मेरेबानो मोनहैयो आंहाबो जों गाखोन दे दाबो जाया मा होनदों गोलैगोन पन्थेयाबा मालाय सनिया जे गाखोनोसै पन्थेया पन्था सालबारि बारबाय सं दाबो मोना मा मोनखो कनासारा जानो फैनानै आलासि फैनानै खुसिया थंगायाव दोन खुसिया फवासे लाबोफादोंमोन हायथ' दा बेखौनो अरख'नो हाया हारा जागासिनो बया गोथाव जादों नंगौ नै नों अमाया खिफैगासिनो मोनजादोंथ' रखतखौ पेटलानि सायाव